खौसेथि बर' सुबुं आफादनि 80 बोसोरसालिया जथुमा दिनैनिफ्राय जागायजेनदों लांहिन नोगोरनि बे कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय। दिनै फुंनिफ्रायनो जोङो प्रग्रामाव थिखानाय लेखायै जोङो खामानिफोरखौ मावलांदों। गिबि जोंहा साफा खालामनाय जे हाबाफारि स्वच्छ अभियान बेजों जोङो दिनैनि जोङो फारियै डेलिगेट हल, डेलिगेट केम्प, सालि आरो बाजार बेखेवनाय, जामुं मोनजासालि बेखेवनाय बे हाबाफोरखौ जोंहा थिखानानै दोननाय प्रग्रामाव मानगोनां बेखेवफैजोबदों। दिनै सेथि सानाव जि बादायलायनाय लादोंमोन, गेलेनाय बादायलायनाय भलिबलनि बे बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायदों। दिनैनो जोङो फ्राय 22टा जिल्लानि 22टा टीम दिनै भलिबल बादायलायनायाव बाहागो लादों। बिथांमोनहा गेलेगासिनो दङ। थुनलाइयारि बादायनायबो हाबाफारि जागायदों। खन्थाइ आवरायनाय आरो स्पर्ट खन्थाइ लिरनाय, जायगायाव खन्थाइ लिरनाय जि बादायलायनाय बे बादायलायनायाबो जोंहा जादों। दसे सिगांसो जोङो जि मेरु मावफुं जथुम, बे मेरु मावफुं जथुमा जोंहा जोबनानै थांदों। गोबां आयदानि सायाव जोङो दिनै मेरु जथुमा जोङो सावरायबाय। दा दसे उनाव जोंहा डेलिगेटआ जागोन। डेलिगेटनि मानगोनां बेखेवगिरि बिथांमोनहाबो जोंहा फैनानै दंखायो। आरो एसे उनावसो जोङो बुहुम सान्थि हास्थायनानै आरो गोजोनखौ नागिरनानै जोङो आलारि बाथि सावनाय मोनसे हाबाफारि जों लागोन। बेयो दसे उनावनो जोङो बे हाबाफारिखौ जागायगोन। आरो गाबोननि समाव आरो समफोरनि समाव माबायदि हाबाफारि दङ बेनि सायाव एसे फोरमायनो हागोन नामा? गाबोन फुंनिफ्रायनो फुङाव जोंहा फिरफिला बिरहोनाय हाबाफारि 9 बाजियाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जागोन। बिनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, बे बिबार बावनाय हाबाफारिया जागोन। बिनि उनाव जि लांहिन कनफारेन्सनि बिसम्बि, बे बिसम्बिखौ जोङो बेखेवगोन। बेखौ बेखेवनायनि उनाव जोंहा गेवलां मोनसे मेल गाबोन जागोन। गेवलां मेलावबो गासैबो जोंहा प्रग्रामाव थाखानाय आलासिफ्रा फैगोन। जों इतिमध्य बिथांमोनजों कन्टेक्टआव दङ। बिथांमोनहा गाबोन बाहागो लाफैजोबगोन। बे जोबनायनि उनाव बेलासिनि 4 रिंगायाव मोनसे जोङो स्पेसियेल सावरायनाय एबार जथुम्मायाव खौसेथि बर' सुबुं आफादा लादों। बे जथुम्मानि स्पेसियेल डिसकासन एबा स्पेसियेल जि सावरायमेल, बे सावरायमेलाव बर'नि जेसेबां माहारियारि आफादफोर दङ, बे माहारियारि आफादफोरनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ जों हांख्रायदों। बिथांमोना फैगोन। गाबोन जोङो गासैबो बर' नाङैनो बर'नि प्रब्लेम्सफोरखौ बे गासैबो बर'नि मोखां आफादफोरजों रायलायलायनानै मोनसे थांखि लानो हागोन होननानै जोङो मिजिं थिदों। बे थांखिजोंनो जों भबिष्यतनि दिनाव जोङो बर' जाथि दानायनि बागै खामानि मावगोन, नैबे बाथ्राखौ जोङो सानदों। बे समाव गासैबो जिल्लानिफ्राय बिटिसिनि बायजोनि एबा बिटिआरनि बायजोनि फ्राय 22खान जिल्लायाव जोंहा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद दङ। बे गासैबो जिल्लानिफ्राय इतिमध्य जोंहा दासिमहालागै 15खान जिल्लानि डेलिगेट रेजिस्ट्रेसना जालांदों। दासिमहालागै 20,000निबो बांसिन जोंहा जे जिल्लानि थान्दैफोर, बे थान्दैफोरा फैजोबगोन, रेजिस्ट्रेसन खालामजोबगोन। दा जोङो मोनसे आसा खालामदों जे गासैबो जिल्लानिफ्राय जेफोर थान्दैफ्रा ज' फैदों, बेखौ नुनानै जों सानदों एबारनि जि जथुम्मा, बे जथुम्माया जाफुंगोन। जिहेतु हाइस्ट मोनसे फराम, बे जथुम्मानि गेजेरजों जिहेतु जोङो माखासे डिसिसन लाथारगोन। आरो बे डिसिसनखौ आं सानदों गाबोन नोंथांमोननि खौरांमेलनि गेजेरजों जोङो फोसावगोन। सावरायमेल, बे सावरायमेलाव बर'नि जेसेबां माहारियारि आफादफोर दङ, बे माहारियारि आफादफोरनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ जों हांख्रायदों। बिथांमोना फैगोन। गाबोन जोङो गासैबो बर' नाङैनो बर'नि प्रब्लेम्सफोरखौ बे गासैबो बर'नि मोखां आफादफोरजों रायलायलायनानै मोनसे थांखि लानो हागोन होननानै जोङो मिजिं थिदों। बे थांखिजोंनो जों भबिष्यतनि दिनाव जोङो बर' जाथि दानायनि बागै खामानि मावगोन, नैबे बाथ्राखौ जोङो सानदों। बे समाव गासैबो जिल्लानिफ्राय बिटिसिनि बायजोनि एबा बिटिआरनि बायजोनि फ्राय 22खान जिल्लायाव जोंहा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद दङ। बे गासैबो जिल्लानिफ्राय इतिमध्य जोंहा दासिमहालागै 15खान जिल्लानि डेलिगेट रेजिस्ट्रेसना जालांदों। दासिमहालागै 20,000निबो बांसिन जोंहा जे जिल्लानि थान्दैफोर, बे थान्दैफोरा फैजोबगोन, रेजिस्ट्रेसन खालामजोबगोन। दा जोङो मोनसे आसा खालामदों
जे गासैबो जिल्लानिफ्राय जे कुर्टु थान्दैफ्रा ज' फैदों बेखौ नुनानै जों सानदों एबारनि जि जथुम्मा बे जथुम्माया जाफुंगोन जिहेतु हाइस्ट मोनसे फराम बे जथुम्मानि गेजेरजों जिहेतु जोङो माखासे डिसिसन लाथारगोन आरो बे डिसिसनखौ आं सानदों गाबोन नोंथांमोननि गेजेरजों खौरां मेलनि